फुटबल क्लाबनि प्रेसिडेन्ट ब्लेब्लेके हामबाय ताई तिनोर मानजा फैनाय जत गामिनि अखारा चाकारा बरम गोनां संरंग बरम गोनां जिखनो ताई आरो तिनि कोचिंग परिचरनाय बेबाक ननो ताई कोचिंग फोरोंनाय बेबाक ननो आनि खाका हाम ताई हामजांमाया फोरै आं सिकन साना कक सानाय कखंखा चप्रें हुकुमु बदल आगिबो अ स्कुलो बरक अरनि करी रंनो कोचिंग खायो सामार भेकेशन आंखायनो बरक कोचिंग खायो ताई खाता बागो आं निजिनि याक बाबो आगि बागै थांखा आ समय आं आफु सुबाई मामानि करी ताबो आं सुबाई मामानि आंनि फान दंगो अमो ब्लेके कायसा उद्योग काहाम तामके एक क्लाब शुधु क्लाब खाली दंगो बायसिनिया तिनि चम्प्रें हुकुमु बदल क्लाबनि जे याफ्रि बरंनि जे कर्मसूची अ ब्लेके काहाम बंनि कामिनि सोरों दंनाय चाराय रंनो हिनांनि ताति खायै गोसों खायै संसार मोजाङै लांनो नाजागै बर'फोरनि जे याफ्रि रंनि दंखा अमनो जों मा बलायनाय अमनो जों ब्लेके मा बलायनाय तामनि हिंगा हिंगाखाय अमति याफ्रि चिनी सोसाइटी जों कम न मकलो नको चिनी रामचंद्र घाट विधानसभा केंद्र गोबां मा क्लाब दं अथच अमति हाय कोचिंग खालायै सामार भेकेशन रंगो चिनी बर रंनो लेखा गोरों खायनो चुबा माने चिनी मकलो खालायमानि कम नो चप्रें हुकुमु बदल तिनि कैसा याफ्रि रम्मानि बागै अ आमसायनि चिनी चाराय गाहाम रों मारि माने दं बरक गाहाम उठुन आंनि तरफ থেকে आं खाजि मोसागा बरकनो ताबुक आंनि फिसा फान दं नरक चम्प्रें हुकुमु बदल नो हयते एंगुदि आं नरंनो आंनि एमएलए फान हयते आबातो ताकले बिसिबो नोंनो 1 लाख टाका रिनाय नट इमिडिएटली ना नो रेडी आं इमिडिएटली नो लगलगी नो नोंनो 1 लाख टाका नि चिठी रिनाय नोदाल अफिस हयते नों क्लाब नि मंगै फायनाय रां आगामी दिन